এতিয়া নতুন নতুন পিকনিক স্পট হৈ আছে, মানুহে সেইফালেও যাই আছে। যিহেতু এটা জায়গাতে যে প্ৰত্যেক বছৰ পিকনিক খাবলৈ লাগে এনেকুৱা কোনো কথা নাই। মানুহে নতুন বছৰত নতুন নতুন জাগাত যাই আছে। ৰাইজক কি ক'ব ইয়াৰ আহাৰ কাৰণে? ৰাইজক এটা কথাই আহ্বান জনাও যে নাৰায়ণগুৰি পিকনিক স্পটত যিখিনি মনোৰম দৃশ্য আছে, ইয়াতে কোনো আৰ্টিফিচিয়েল একো নাই। যি আছে সব নেচাৰেলি আছে, উপভোগ কৰিব পাৰিব ইয়াতে। दिनै नैबे पिकनिक स्पट्सनि बागै जोंनो खौरां बिजोङाव माखासे मानि बाथ्राखौ बिथांमोननिफ्राय जों जाय बिथांमोना पिकनिक स्पट्सखौ खुलिदों बिथांमोननिफ्राय दिनै खौरांखौ मिथिनो मोनदों। लोगोसे दावबायारिफोरनि गोबां खम जानायखौबो देग्लाय बोसोराव नुनो मोननाय जादों। जायनि जाउनाव देग्लाय गुबुन गुबुन पिकनिक स्पट्सफोराव गोबां सुबुंखौ थांनाय नुनो मोनदों होननानै बिथांमोना फोरमायदों। लोगोसे जोंनो नैबे माहारियारि जि पिकनिक स्पट्सनि खाथियाव थानाय जे माहारियारि मानास हाग्रामा, बे मानास हाग्रामायाव दावबायनायजों लोगोसे मानसिफोरा गोबां नुथायखौबो नुगोन, बेखौ बिथांमोना फोरमायदों। बे खौरांखौ दिनै रायजो बड'लेण्डआव फोसावनो मोननानै गोजोननाय मोनदों। जाहाथे मानास माहारियारि हाग्रामायाव दावबायनो फैनो साननाय सुबुंफोरा जेन फैनानै नैबे जानुवारि दानाव दावबायफैगोन, बेखौ मिथिहोबाय। लोगोसे आं बिथांनिफ्राय मोनसे खोथाखौ आं सोंनो थाखाय थियारि जाबोदों। মানাস যিটো নেশনাল পার্কত যিটো এইটো নাৰেঙ্গুৰি আপোনালোকে যে পিকনিক স্পট কৰিলে, এইটো কেই মাহৰ কাৰণে খোলা হৈছিল আৰু কি মাহত বন্ধ হ'ব? এইটো একচুৱেলি ডিচেম্বৰৰ পৰা ষ্টাৰ্টিং হয়। ডিচেম্বৰ, জানুৱাৰী, ফেব্ৰুৱাৰীলৈকে চলে। তাৰ পিছতো মানুহ ইয়াতে সমাগম হৈ থাকে, আহি থাকে, পিকনিক খাই থাকে। কিন্তু মেইনলি 3 মাহটো আমি ইয়াতে মেইনটেনেন্সটো কৰো। হয়, नंगौ थारैनो बिथाङा माखासे मानि बाथ्राखौ दिनै जोंनो मिथिहोबाय। बे खौरांखौ दिनै रायजो बड'लेण्ड खौराङाव दिनै फोसावनो मोननानै गोजोनदों। जाहाथे दावबायारिफोरखौ नैबे मानास माहारियारि हाग्रामायाव दावबायफैगोन बेखौ मिजिंथिदों। लोगोसे नैबे मानास हाग्रामायाव फैनायनि गेजेरजों माखासे नुथाय नायनायनि गेजेरजों सोलोंनो गोनां गोबां दं। बिनिखायनो दावबायारिफोरा जाय बिथांमोना फैनो होननानै गोसोआव सानगासिनो, नोंथांमोनखौ फैगोन आरो दावबायफैगोन बेखौ मिजिंथिदों। फोरमायफिननो गोनां खौरांखौ बेखिनियावनो फोजोब